Hello. Good morning. Desa. Desa. Good morning. Skardo. Hello guys. Kenapa? Hello guys. Blogger ni saya blogger jakagan. Hello guys. Hoनलाय Baba. Hello guys. खुलुमबाय आंनिफ्राय होन. मामिनि YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय होनसाय दैसा जोंना दैसाया डेन्जार नै दैसाया दिनैजोंहाय 24 दिन जाबाय मास मोनसे जाथारसै हेलो गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ फिन नोंथांमोनखौ खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय मनजुलि YouTube चेनेलावहाय दिनैहाय फिसा कन्टेन्ट लानानै फैदों माने एसे दुखुनांथावानो आरो दिनैनि ब्लग माने इदिनो ब्लगबो होनजाला बेखौ मा होनो जिखिनि जाया माने थारमाने दाखालि समबारावहाय जोंहानि बिहावा माने फादार इन ल'आहाय एक्सिडेन्ट जानानै थांबाय एसे बारा गिदिरबो जाया एसे बांद्राय फिसाद्रायबो नङा एसे मिडियामनि माने श्रीरामपुरावहाय माबाया बागान गायदोंमोन नालाय गावसिनि फरेस्ट अफिसनिफ्राय बेखौहाय नायनो थांदोंमोन बिहावा नायनानै थांनानै फैनायावहाय नैबे गसाइगाव अभार ब्रिजआवहाय एक्सिडेन्ट जाफैदों आरो बलेर' पिकआपजों साइकेलजोंमोन जोंना बिहावा ओमफ्राय बलेर' पिकआपा फैनानै खिबुजों साइकेलखौ सौख्रांफैदों सौख्रांनानैहाय खोख्लैनानै साइकेलखौनो दुद्रुद नारलांदोंनो साइकेल गासिबो बायजोबदों आरोखि एसे रिं थिं दबदों ओमफ्राय मानसिना बिहावना बिखायाव नांदों ओमफ्राय आथिङावहाय एसे बुरजायैनो राइट ना लेफ्ट मोनलाय आथिङा राइट ना लेफ्ट साइडजोंहाय फुरा एसे गोथौ आसि हाबजालायनाय दग'दों जाहैदों ओमफ्राय थैयाथ' अयथासार गखादों दा बेखौनो माबायाव हायाखै जोंनि गसाइगाव हाब्रुबेल हस्पिटालाव हायाखै दा क'क्राझारावसो लांनानै दंहैयो दा दिनैजोंहाय माबा जाहैबाय आरो सम मंगल बुध बिस्ति शुक्र दिनैजों सानबा जाबाय दिनै रिलिज जागोन दा बेनिफ्रायनो आंनि बोराया बा नंगुमैया बिफाखौ माने जोंनि फादार इन ल'खौ लायसिगोन आरो दिनैहाय दा बेखौनो नोंथांमोनजों आङो एसे शेयार खालामदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो थौदो होनबालाय आंजों लोगोसे Ayo, sembram jumlah. Oh, ada lagi nang. Siap nih. Ya, kerja lagi. Kembali ke nih. Baik. दैले जायो दैजों सुबोआखै आंनिखौ दैले जायो होननानै नोंनो खामना लादो आखायानो 손을 흔들어 봐. 손을. 그냥 시작 서주면 시작 좀 오지 돼. 뭔데 빨리. 시주야 말 감기 가겠나? 얘는 이식 그만 하고 감기 가. 이렇게 해서 뭐는 영화 그렇게 감기 가는. 미제 부스트 타고 부스트 흔나 가비는 타고 부스트. 능가 다 하나 사람을. 이거 뿌리는. 이거 뿌리는 거야. 앞에 봐봐
Hirbausa bego mari ke saya tang tang sip kota be. Sira bisa nggak benain itu na. Woi bubu dukan demi ketemu. Di dan mai besara. Sadene. Nei bawa sadene. Sebelum lain. Itu mai kurang jelas ibu macam. Itu mai luna. Udah apa beri kahjek. Itu sih sih guna guna. Kabai. Du ya nak kabai ba. Itu kamu senang lah. Udah itu sasi kena kahjek dah kahjek. Kita ada dengan ini ya. Làm bài bia làm sao mày làm bài à? Ui, đây là đừng làm cầm. Cycle đừng ra đừng cycle đừng. Đi cứ đi. Đâu đi làm này rồi. Cái đi đừng là xung mà ta. Chú phúng mày à? Đang đi trong ăn phi ăn bây giờ. Đi xuống này. Xuống tao rồi. Đây này được phải tao. Cái xong mà nằm lại mình chúng mình cái này nè. Uff. Mày làm cái khá là mệt mình kia ba. Muli ra đâu ra thế? Muli. Đừng có khai ban mình sắp ba bukan ra ngoài. Selain mình tham gia đừng. Asih hấp ra này krong krong này. Ăn có là xíu này. Mau dong. Jangan. Ini nak sudah banyak lagi. Nanti nasi. Itu kan begini sini nak. Iya. Nunggu lah sih bang. Thế cô bánh này. Làm không? Di kumana sini? Mana yang kau bisa minum? Tapi angnya lai thang होनांगौ नानि आंनि माबाया lai thang बिसिना गुसुं गुसुंसो गरला जोबो नोंनियाबो लाबो नोंनिया माबायाव थिगोन खारि नांगोन सो दा बेखौथ' नोंनाथ' माबा सिथाबजानाय नङा ओरै माबादो ओमफ्राय ओरै बे बेन्डेजखौ सायाव फानना होदो एसे थाबथानायनि नङाबा गगोन सिथाबालाय सिथाबग्रालाय मा सिथाबग्रा जों सिथाबा बे बेन्डेजखौनो गुरै खाना हो नैबेजों माबाथो ओमफ्राय बैजों माबाथो खादो बिदि होनानै
साइकेला माबायदि दबदों नै बेबो दबलायलायदों आरो नै साइकेला बिदि दबदों पेडेलाबो बायदों नै साइकेलखौनो बुद्रुदों नारथारदोंनो